खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दं आरो एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला मोननो हागोन बिनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनानै नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरगासिनो दं दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा फ्रेशआनो जा रिनिउलानो जा दा नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि आं बेफोरनि बागै माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो इसान उदय स्कलारशिप फैसाखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबेखौनो खोन्थाहरग्रोनोसै नैबे प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा जायफोर नोंथांमोना एसटि स्कलारशिपनि एप्लाइ खालामनाय थांनाय बोसोराव फ्रेशआनो जा रिनिउलानो जा दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव फैसाखौथ' मोननो हागोन दा नोंथांमोननि स्टेटासाव दायो बेबो श' जाबाय आरो जेनेबा पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबायदियाथ' जोंहा स्टेटासाव देखायबाय नाथायबा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेहाय जोंहा देखायना होआखै जे नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हासिगोन जेनेबा बेबायदियाथ' नोंथांमोना सोरनाबा जाबाय पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबायदिया नाथायबा बेहाय पेमेन्ट एबा एमाउन्टनि जायगायाव जोंहा मा लिरना होदों एनए जोंहा बेबायदि लिरना होदों दे आं नोंथांमोननिखौनो सोरनिखौबा स्टेटासखौ नायदोंमोन आं नोंथांमोननिफ्राय माने एप्लिकेसन नाम्बार पासवर्डखौ बिहरनानै आं नायनायाव बेखौ नुनो मोननाय जादों आरो नोंथांमोना बेखौनो आंनिसिम गोबांबो सोंहरदों जेनेबा बोरै जाखो होननानै दा बिनिखायनो आं बेखौ दासिमबो मोजां मिथिना मोननो हानाय जायाखै मानि थाखाय बेबायदि देखायदों जेनेबा सिगाङावथ' बेबायदि देखायामोन पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबायदि देखायनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेसेबां स्कलारशिप फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जोंहा बेबायदि देखायोमोन नाथायबा एबाराव बेबायदि जायाखै एबाराव पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबायदिथ' देखायबाय नंगौ बे बाथ्राया नाथायबा नोंथांमोना बेसेबां एमाउन्ट बेसेबां फैसा मोननो थांगासिनो दङ बेखौ जोंहा एनए होननानैसो दायो बेहाय देखायना होदों आरो दा बिनिखायनो बिथांमोना दायो डिसिसनखौ लाथ'वाखै खोमा जेनेबा नोंथाङा बेसेबां स्कलारशिप फैसाखौ मोननो थांगासिनो दं बेखौ बिथांमोना दायो डिसिसनखौ होथ'वाखै खोमा एबा बिथांमोना बिजिरगासिनो खोमा आरो जेनेबा नोंथांमोननिसिम बेसेबां फैसाखौ सोना हरगोन बेखौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा फ्रेशआनो जा रिनिउलानो जा जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एबा फिर खालमासि जायफोर सिगां बोसोराव नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोना देग्लाय बोसोराव स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनाया गासैबो थिगानो दंजोबोबा आधार बेंक एकाउन्टजों लिंक दङबा नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नैबे फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोनगोनना गोबां आसा दं आरो जुदि फेब्रुवारि मासाव नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ मोननो हायाबा नोंथांमोना आसा खम लादो एसे उनावसो नोंथांमोना मोननो हासिगोन मानो होनोबा जोंहा इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना मिथिखागौ नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ जोंहा आसाम सरकारासो सोयो दा बेनिखायनो आसाम सरकारानो जुदि एमसिसि नांनाय समाव सरकारथ' थाहैया नालाय पावार थाहैया फैसा सोनो हानाय बिथांमोनाव गोहोआ थाहैया दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो आसाखौ लादो जुदि फेब्रुवारि मासाव नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाबा इलेक्सननि उनावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना रिनिउलानो जा फ्रेशआनो जा नोंथांमोना बेखौ मिथिना लादो नोंथांमोना फेब्रुवारि मासाव मोननो हागोन बायदि प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिकआनो जाया मानो नोंथांमोना मोननो हागोन बायदि दा बिनिफ्राय नैबे माबानिया इसान उदय स्कलारशिपनिया नोंथांमोना जुलाइ आगस्ट मासावसो मोननो हायो दा बिनिखायनो नोंथांमोना एसे गोबाव सम नेबावनो नांगोन दाथ' जोंहा नै जानुवारि मासा जोबसिगोन दा बिनिखायनो नोंथांमोना एसे नेबावनांगोन आरो इसान उदय स्कलारशिपआनो जोबोद मोजांसिन स्कलारशिप होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा बेहाय मेरिट लिस्टखौ हगारखायो जोंहा इउजिसिआ दा बिनिखायनो बे मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैयोबा नोंथाङा डाइरेक्ट 80,000 फैसा मोननो हायो जोबोद मोनसे मोजां स्कलारशिप दा बेखौ नोंथांमोना मोननो थाखाय पार्सेन्टेजआ मोजां जानांगौ जायो हायार सेकेन्डारियाव नोंथांमोननि पार्सेन्टेजआ माने 80नि बारा जायोबा साबसिन जायो आरो जों एसटिफोरनि थाखाय 75 आपबाबो एसे मोजां जायो नाथायबा आजिखालिथ' फरायसाफ्रा गोबां बुरजा पार्सेन्टेज लानानै माबा जायो नालाय हायार सेकेन्डारिखौ पास जायो दा बेनिखायनो जोंहा कम्पिटिसना एसे हाइ जाहैसिनबाय नैबे जोंनि नर्थ इस्टनि थाखायल'सो नालाय नैबे इसान उदय स्कलारशिपआ दा बेनिखायनो पुरा नर्थ इस्टनि थाखाय मात्र 10,000 जनल' मानसिफोरखौ बोसोरसेयाव सायख'यो दा बेनिखायनो नोंनि नामा बेहाय फैनो थाखाय नोंनि पार्सेन्टेजआ मोजां जानांगोन 10,000 जनाव सेलेक्ट जानो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर दायो हायार सेकेन्डारि एग्जाम होनो थांगासिनो दङ नोंथांमोना नैबे इसान उदय स्कलारशिप फैसाखौ जाहाथे नोंथांमोना मोननो हायो एबा सेलेक्ट जानो हायो बेनि थाखाय हायार सेकेन्डारियाव 80%नि आप नोंथांमोना लानो नाजाथारबानो जाबाय मानो होनोबा 80,000 फैसाया बोसोरसेयाव 80,000 फैसा मोननाया जोबोद माने नोंथांमोननि फरायनायनि थाखाय जोबोद मदद होयो आरो जोंहा दायो ग्रेजुवेसनाथ' बोसोरब्रैनि जाबाय दा बेनिखायनो बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोना 80,000 खरै बोसोरसेयाव मोननो हायोबा अब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोद माने मदद जायो फरायनायाव नोंथांमोना बायदि माने खामानि मावनो हागोन नैबे 80,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायोबा दा
बेनिखायनो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होनो थांगासिनो दङ नोंथांमोना गोसो होनानै फरायनानै मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामनो नाजाबानो जाबाय पार्सेन्टेज मोजां थाबासो नोंथांमोननि थाखाय खाबुआबो गोबां एभेलेबल जाहैयो दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गावबागावनि स्टेटासखौ नायनानै आंनिसिम खोन्थाहरदो नोंथांमोननि स्टेटासआव दायो माबायदि शो जादों जुदि पेमेन्ट्स एन्ड टु पे पेमेन्ट्स बेबायदि जानानै दंखायोबाथ' नोंथांमोना टेनसन लानो नाङा सम जाबानो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोना हरनाय जागोन नाथायबा बेनो आरो दुखुनि बाथ्राया नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो थांगासिनो दङ बिनि बागै जोंहा दायो जेबो आपडेटखौ होआखै नोंथांमोननि स्टेटासआव जुदि नोंथांमोननि स्टेटासआव सोरनियावबा फैसाखौ देखायबाबो नोंथांमोना बेखौबो भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय जिखियानो जाया मानो फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोनगोनखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय आरो जुदि फेब्रुवारि मासाव मोनाबाथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों